नायनायनि माखै सि ओइ नै खोथिया भिडिअ लानो थाखायल' फैदोलै रोङा गायनोबो रोङा फुनोबो रोङा ओरैनो भिडिअ लानोल' फैथारदो आंथ' दे फु गोसोथारदों जाबाजिया सिखायनायसो नैना आंथ' रोंखाया गायनो फुनोबो आं भिडिअ लानो थाखायल' फैखादो बहा सिखायनाय बहा सिखायनाय गासोदो दिसा माइ गायनायाव होनो मानसिफोरनो ओंखाम संनो नागिरदों जायासैनो मा मा मैगं नै माबा जोगोनार नोंसिनिखि मा होनो लोगोफोर जोंनिखि जोगोनार होनो ओमफ्राय सयाबिन आलु ओमफ्राय फान्थाव